फैनानै आं दायो गिरिजारनि न'आव फैदों आरो थेबादरनि आं न'आव फैदों आरो नै सार थेबादर थेबादर नोंनि न'आव अबे आंनि न'आ बेनो थांसै गिरिजारनि न'आ बेनोमोन दा नै बेनो नोङो ओइ थेबादर दालिमबो दं माथो दालिमबो दं नै दालिम बारे मोनाखैना नै Hai, friendship, aneka, dosti mana aneka? Nोंखौ लोगो मोननानै नोंथाङा बोरै मोनखो? जोबोद गोजोननाय मोनदों जे नोंथांमोना आंनि न'आव फैदो आं वेलकाम जासिहरदो आरोना जे नोंथांमोना आंनि न'आव फैनानै जे आंखौ खबर लानो फैदो आरोना नोंथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै आङो थेफादननि बाबुनि न'आव फैबाय बेरायनो फैदों आरो जेनेबा जोङो अरां टाउनाव थांनायमोन मबाइल फार्म थांनायमोन आरो जेनेबा आंनो माबा पाब्लिसिंखौ बानायनो थांनायमोन जाबाय जायोदा नालाय बेलेगाव रौतायावनो उदालगुरियावबो जाया होनबाय रौतायावबो जाया होनबाय उदालगुरिनाबो बेंग्रा रौतानियाबो बेंग्रा मेकानिकना दा अराङाव जाबाय अरांनिया थिगानो गुड बय अरांनि बेनिखायसो आङो थेबादरनि बाबुनि न'आव फैबाय आरो जेनेबा दै लाबोना होबाय आरो मामाबो गैया हा मामाबो गैया माने आया गैया आरोना दुब्लियाव आया नंगौ दै होफैबाय Adanya. दैया गोदै गोदै माथो मोजां दैलै बिराद गोदै माथो नै Bidahkan runaan lu sudah ada जोंहा थाङा मामा गैया पानकारबो गैया आधार कार्डबो गैया भटार कार्ड गैया आयो दै दोनथ' खारगोन ना जोंनो साहा फरायना होबाय गोथाव जाहोदों गोथाव नङालै जोंहा थेफादन बाबुआनो बिराद मोजां खामानि Ningki biskut. जोबोद मोजां खामानियाबो अलसिया नङा ओंखामबो संनो हायो ओंखामबो संनो हायो गासिबो हायो नोङो दा हिनजाव मानसि गैया नालाय आबौ गैया आबिबो गैया मालाबा मामाया खामानि मावनो थांबा माने मेंगोना बेयावनो एसे संना होयो आरो एसे गोथाव संनो रोङाबाबो सङो आरो मोजां दे बियो थेबादननि फादार मादार आरो नोंलाय बबे नोङो आङो बे आं आरो बिसोर बे आदायालाय आदाया फार्माव दङ फार्माव ब्रयलार फार्माव बबे ब्रयलार फार्मा एसे गोजान जायो बेनिफ्राय बारा गोजान नङा 200 मिटारसो जागोन नामा बे जाबाय बाबा थैबाय गैला बे मामा दिनैसलै नायबाय मा हादो मादारा आंखौ नायखायदो होनबालाय रिसिभ खालामाखै आं दायो थेबादननि बाबुनि न'आव फैदों दायो थेबादना बडि देखायगोन दे डेन्जार बडिया डेन्जार गोरानो बडिया बा बडि गैया डेन्जार बियो डेन्जार बेखौ हानाय नङा बियो बक्सिंआवबो डेन्जारसो डाब्लिउ नांग्राया बेनो बे बावनानै हाया डाब्लिउ नांग्राया खेरखौ फोरलाग्राया बेनो गोजानाव थांबाय बियो थेबादन बाबुआ नों माब्ला हाबा जानो गोसो दङ हाबा जानायाथ' आं दा सानाखै माला हाबा जागोन दा थाबैनो लादोब्रा थाबैनो जादो हाबाया हाबा खालामनायाथ' एक्सुवेलि मा जायो हाबा खालामनाया बैसो बांद्राय जाबा मानिया हाबा खालामबाबो माने एसे प्रब्लेम जायो दे मानो होनोब्ला जे बैसो जुदि जानायनि उनाव जि हाबा खालामा खिन्थु मोजांबो जायो खिन्थु आरो फारसेथिं एसे बोरैबाबो जायो मानो होनोब्ला गथ' गथायनि थाखाय दानिखि गथ' गथाया देरबोयो बै एसे बैसो बोराय जुदि जायोबा माने ना गथ' गथाया जानायनि उनाव जे गथ' गथायखौ मा खालामनो हागोन बैयो माने खालामनो हाया आरोना एसे माने बैसो 22-23 बा 22-20
बेफोरखौ खालामबा माने मोजांसिन जायो आरोना जे गथ' गथायबो देरबोयो जे गथ' गथायखौबो मोजां लामायाव लांनो हायो आरोना थेवबो एसे बैसोआव उन्दैफ्राव खालामबाबो एसे प्रब्लेम जायो एसे बैसो जानायाव हाबा खालामबाबो मोजां जायो खिन्थु आं दा हाबा जानायनि माबाखौ सानाखै खिन्थु आं ओरैनो साननानै दोनदों नंगौ दे, जेबो नङा। 2025 माने आंहा जितियानोखि 25 यार्स जागोन अब्लासो आङो हाबानि खोथाखौ सानगोन बिनि उनाव मा जागोन आं मिथिला आरोना खाफालाव लिरनाय दं ना गैया जेबो बेखौ आं नङा जागोन बुंनो हाया जागोन दे लाबोनांगौब्रा थाबैनो लाबोदो माथो नेबाय थानो नालाय मानो नेबाय थानो नालाय थाबैनो लाबोदोब्रा बर' लागोन ना नेपाल लागोन ना हारसा लागोन नोंलाय दा गाव दाथ' जों बर' हारिबा बर'खौनो लाथारनांगोन जे बै हाबानि समाव जितियानोखि समा मोनफायो जे सोरखौ मोनगोन सोरखौ मोना बेखौ बुंनो हाला नाथाय जोंनि हारिखौ जोंनो लाथारनांगोन जे गुबुन हारिखौ लाबा मोनैया ना बोरैबा जायो खिन्थु खाफालाव मा दङ बेखौ बुंनो हाया आरो नोंथांमोना एल'ग्रा आदा जे बिथांखौबो नोंथांमोना सापर्ट खालाम आरो बिथाङा जोंहानि न'आव जे फैनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों जे थेंक इउ स' माच आदानिसिम बिथांनि थेबाटननि इउटुब चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हो आं बिथांनि चेनेलखौ बे स्क्रिनाव होना होगोन दायो आं दंफायो थेबाटननि आं बडिखौ नायगोन दै बुदिना बुदि गैयालै बाप बारे दै जाबनै बाप होसिगोन आं होसिगोन बारे बडिया डेन्जार हब्बार वाव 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 नों माब्लानिफ्राय बडि बानायनाय आङो बडि बानायनाया जेतियानोखि आङो गोजौ जानो हायासैमोन जे एसे गाहाय नालाय जे बै समाव मामा बाबाया मोनसे रिं बानायना होनायमोन ओमफ्राय जों बिदि खालामबा मानिया गोजौ जागोन जे बिदि खालामनानै ओमफ्राय आं खालामदोंमोन बिदिबो खालामो बेनिफ्राय आरो हायावबो खालामो बिदिनो खालामो आरोना जे बिदिनो खिन्थु बेलेग आं जिम खालामाखै बेखौनो खालामो आरो बेलेगाव सिम खालामाखै जिम खालामाखै आङो आरो फिल्डफोराव थाङो दलफोर जों खालामो बिदिनो हायावफोराव बिसोरनि नायै खालामो आरोना बिदिनो खालामदोंमोन दायो खिन्थु बिराद सुपार दायो जोङो बिनि उनाव थांसै जोंहा सम जाबाय टाइमा 4टा जाबाय टाइमानो जाबाय टाइमखौ नायनोसै सम जाबाय दायो समा जाबाय 4:45 जाबाय 4टा जाबाय 4:45 जाबाय दायो बेनि उनाव नायलायबाय थादो जों मा थांगोन जेरावखि बुंनो हाला जोङो बेनिफ्राय डाइरेक्ट न'आव थांसै दायो जों थांसै थांगासिनो दङ जे बिथाङा 50K जाबा मानिया न'आव कालार नामा फुनगोन होननानै बुंदों जे नोंथांमोना बयबो माने 50K खालामना होदों नामा बुङो भूमिकाखौ मोनबा लागोन नामा भूमिका होना लागोन लायालै आंनिख्रुइ देरसिना आब'सोना बे दे दायो जों थांसै